गुमारी नोंसोर सानैया देरबायानो ना साननैसोनि उनाव सिख्लायानो जासिगोन। ओइ गोबोरखि मोखां मायो खामानि दामानि मावनो थांला नामा? बेफोरबायदि थाबाय थानोसै हा जल्दि खामानिफोरा मावनो थांदो। बेफोरबायदि भिखारि रखम थाबाय थानो हाया आङो। जानो लुबैबाबो जानो मोना गाननो लुबैबाबो गाननो मोना। माबायदि लाइफ लुबैलाय? दाथ' आरो गथ'आनो सानै जाबावबायसो बेबो जिउजा। थांनायनि नामखौनो लायाखै माथो नोंलाय? आं थांबा नोंनिया खस्थ' जाया होमबा? न'आव सानै मानसि जना दङ मिथिबाय? जोंनियाव नायनांगौ नामा गथ'खौ? बिसोर मा बिबै नङा बिमानि नङा? नोङो खामानि मावनो थांदो गोबोरखि मोखां। बेफोरबायदि न'आव थाबाय थाबा जेबो जानाय नङा। दाथ' आरो मानसि बारायबावबायसो। नोंसो बारायहोदों सानै। आंथ' बेफोरखौ जेबो इन्टारेस्टआनो गैखायामोन। नोंनि नोम्माया लागोन, नोंनि नोंनानाव लागोन ना। नों माखौ टेनसन लादों? बे गब्लियाबो खरि साला खरि जानानै फैदों बेबो न'आवनो बुरि जाना थासिगोन। सोर लांगोन दे बे खरिखौलाय? गथ' सानैखौनो नायथोंसै दे आरो बेनो। बेफोरबायदि बुंबाय थानाङा दे नों लाफाथि। मा खरि होनना बुंबाय थायो? दुखु मोना नामा? खोनाबा मा सानगोन? आंलाय नंगौखौसो बुंदों। गुफुरखौ गुफुर बुङाबा, गोसोमखौ गोसोम बुङाबा, खरिखौ खरि बुङाबा मा बुंनांगौ होनबालाय? नोंबो जुदि खरि जानायमोनबा मा जागौमोन? नोंखौ जुदि बेफोरबायदि बुंबाय थानायमोनबा नों मोजां मोनगौमोन नामा? मोनाबाबो नंगौ नालाय बुंखागोन। जेखिजाया गोबोरखि मोखां नों न'आव बेफोरबायदि थाबाय थानांला दे। आं नोंखौ नायनो बासोबाय। बिखारनो बेयाव निसाखौनो गुमारिखौ ओरैनो लाफ्लागोन। खामानि गिदिर मावनाय रखम सानो खोमा। दसेल'सो लाना होयो। नाङा आंनो नोंनि बेफोरबायदि हेल्पखौ नांला। नोंनि बिमा आरो बिनानावा नायगोन ना। हाया दे आङो बेफोरबायदि थाबाय थानो भिखारि बायसि। दा आङो दिनै लकेल दाउ जानो लुबैदों। नों लाबोना होफैनो हादों? फुजाखौथ' नुवासैयानो नों जुदि आंखौ बै समाव बेफोरबायदि खालामामोनबा दिनै आंहा गथ' जेवया सानै जानाय नङामोन। नोंनि थाखायनो बेफोर गासिबो। आंहा खथ' मिनि दुर्गा फुजा नायनो थांगौमोन खुसिनो। नों साला आंखौ जबरदस्ति हाबा खालामनानै जबरदस्ति जिनाहारि खालामनानै गथ' सानै जाहोबाय सालारि। बेफोरखौनो दिहुनबाय थानांलालाय नोंबो बाबा। जेबो बुङिखाय नोंबो लाइ मोनबाय थायो। बांद्राय बुंबाय थानाङा दे लाफाथि। रागा जोंलाय लाङो आङो। मा मोनखांबाय थायो? साला सानफ्रोमबो एनि टाइम टेव बखिबाय थायो। नोंनो बुंदोंमोन माथो गुमारिखौ आं जोथोन लानांगौ होननानै। नोंसोरनि मोजांनि थाखायनो दङ आङो। नोंनो साला आरो आंखौ बेफोरबायदि बुंबाय थायोना। बांद्राय साला बखिबाय थायो। बाराखौबा खोनासंबाय थानो हायालै बाल। लाइफखौ धंस खालामनानै आंनि जिउखौ नारबायसि खालामनानै नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि धमकि होदों। गुन्दा साला सम सानो आं नोंखौ थैबाबो मोजां जायो होननानै। आंखौसो उल्था धमकि होबाव नुदोंना? भिखारि बायदि थाबाय थानांगौ नामा आङो? निसाखौनो गथ'खौ लाफ्लाबाय थागोन। बिमा आरो बिनानावानो लानो हायो। बांद्राय देखायो। बेफोरलाय मथलबसो। सिखाव गोसो खामानि मावनो थांनो बायो। सिखाव खावनानै जागोन सानो खोमा दाबो। पापिया साला थैनो रोङिया। हामाबाबो बुंगोनहाय बेफोरबायदि। रागा जोंबाथाय लाफाथिया हमथानो हाया। आंखौ नोङो दिनै दम होदोंना बाल मानसि नोङो। दिनैबो थाङा होमबा? सानब्रै मानि थाफैबाय। रौनायै दिनै सानसेखिनिखौ थाथानोसै। एसेबां थांनो बादो बाराय थाखादोहाय नोङो। दा दिनै थाथ'ला दे। मास मोनसेल'सैसो जोंफोरनि हाबाया। मास मोनसेनि उनाव फैसिगोन आरोहाय। प्लिज नायै दिनैखिनिखौ थाथारदो। गाबोन थांगोन। आंना दाउफोरा रानना थैजोबसिगोन खोमाहाय। बे दाउफोरालाय मा? एम्फौफोरखौनो जाना थागोन आरोहाय। इसिबां मोजां न'। नों थानोसो गोसो जानांगौ। गोसो जायाखै होनबा नोङो? मा थांनोल' गोसो जाबाय थायो? नङाहाय दा दाउ दङना। थांनोलाय गोसो जाया एसेबां सिल न'। दा आरो दाउ दङना ओजों आरो दाउफोरनि अबस्थायाबा मा जानानै दङ। थाङाबाबो जायानाय। रौवायै दिनै सानसेखिनिखौ थाथारदो। ओइ मायबाफोर जानो ना मायो? सकआव थांना फैनि र' फाखोसे। औ लाबो मम' लाबो। ओमफ्राय आयै नोंलाय मा जागोन? माबा जामायसो। आङो बै मम' पप'फोरखौ जाया दे। आं माबाखौसो जागोन। गजाखौसो मोजां मोनो आङो। आय' दे जागोन दे थांना फैनि र'। ओमफ्राय जाबायसो न'आवबो थांनांगौमोनहाय। आंनाबा दाउफोरा मा जानानै दङ। र'नायै
दिनै सानसेखिनिखौ थाथारदो नोंना दाउआ थैबाबो जेबो नङा दे आयै आं दङना आं बांद्रायसो गिदिर बायना होगोन आं दिनै थांनाङालै आयै दिनै सानसेखिनिखौ थाथारदो जोंनिथिंजाय लोखि फुजाबो जायो लोखि फुजाबो नायलांनो हागोन सानसे आयै सानसेखिनिखौ थाथारदो ना दे जागोन दे दिनै सानसेखौ थानानै थांथारनोसै र' आङो थांना फैनि जाबायसोजोंबो मा जाबावनो गिदिरसो दाउ बायना होबावगोननो थैबाथाय मोजांसो आयै गिदिर दाउ बायना होगोन नोंसा बिजामादै थानायाव नों मा टेनसन लादों आयै करोरपति बिजामादै मोनदों नोङो जेबो टेनसनानो लानाङा नंगौ नंनायालाय आइ बे साननैया जोबोद गोजोननाय मोनदों आङो मानो होनबा आदैया गैया मालाबा फैयाबाबो जायो आरो खामानि मावनोबो थाङा माथो मादैयालाय सोंनाया बुंदोंमोन थांगोन होननानै नाथाय थांनाया थाङा माथो लाजिनायबो गैया माबो गैया मानो बेफोरबायदि खालामो आंखौ फिसाजो बायसिसो जायो आङो आइलै आफालै नोंसोर आंखौ मानो नागारलांनांगौ देनाय नुदोंना नोंसोरनि जुमुनाया बेसेबा आलाय-सिलाय जानानै दङ थानो गोसो गैयाबाबो थानांगौ जादों जों न'आव आरो गुन्दाफोरनि उतपात सिखावफोरनि उतपात दरजा नानाय खिरखि नानाय गाला मादैनि अनगा रावबोआनो गैया आंहा दङबाबो बिसोर आंनि सुथुर गोजासो अम्बिकी आदैयादि आंखौ बेफोरबायदि खालामगोन आं जिबनाव सानाखैमोन फन हरबाबो रिसिभ खालामला नोङो आंखौ बावबाय नामा अम्बिकी आगै सानसे समाव रावबो नोंखौ लाखिनो नागिराखैमोन होनबानो आंसो लाखिदोंमोन आंथ' नोंनि खैफोद समाव मदद खालामदोंमोन नाथाय नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो अम्बिकी आगै आंनि फारसे एसेबो अननाय गैला नामा ओरैनोबा माथो आब' आं नोंखौ मालाबाबो नागारना थांला होनना बुङोमोन नों जुदि जोंहानाव फैफिननायमोनबा आङो बेफोरबायदि थाबाय थानाङामोन बे आदैयाबो मादै थग्राबो गाज्रि एसेबो गोसोआनो गैला आङो मादै लानि न'आव थानो नाथाय मादै लानाव थाया सोरनाव थागोन आङो सोर दङ आंहा रावबोआनो गैया सिथुर गोजासो बिबारि मोना सिथुर गोजासो आंनि बिसोरनि थाखायनोथ' आंहा बेफोरबायदि जाबाय बिसोरनि थाखाय आंनि आइया थैबाय आंनि आइया थैबाथाय बेफोरबायदि जानाय नङामोन आफायाबो बेफोरबायदि खालामनाय नङामोन नोंसोर मानो बेफोरबायदि बिबारि दिनै नोंसोरनि थाखायनो आंनि जिउआ थेर बेथेर आलाय-सिलाय जाबाय उफाय गैयिनि आं दिनै बेफोरबायदि न'आव थानांगौ जादों नोंसोरो आइखौ मानो निमाहा होआखैमोन मानो मबाइलावनो निमाहा बिखादोंमोन नाथाय नोंसोरो मानसिखौ थांनानै मानो निमाहा बिहैनो होनाय मानसिया थाङामोनबा जायामोन नामा नोंसोरनियाव थाङामोनबा दिनै आइया एक्सिडेन्ट जानाय नङामोन नोंसोरो आइखौ मानो लिंहरनायमोन निमाहा बिनो नोंसोरनि बे निमाहा मोनसेनि थाखायनो आइयाबो थैबाय आफायाबो थैबाय आंबो आलाय-सिलाय जानांबाय फारसेथिं आरो अम्बिकी आदैयाबो आंखौ थगायबाय फनबो रिसिभ खालामला आं दा मा खालामनो नों बारियावसो दंफैयो नानि फैबाय आं गैयैखाय दसेसो मोनदों ना मायो नोङो नानि बे आदैयालाय मानो फैखो माथो दिनै फैयामोननो मानो फैखो बेलाय ओइ नानि माथो जेबो बुङा मा बुंनांगौ आं आदै जेबो नङा नों आंखौ मिस खालामदोंना खालामाखैमोन माने आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय दंमोन बेनिखायनो थाब फैबाय आंखौलाय मानो गोसोखांबाय दङ नोङो आरे नों आंनि फिसाजो बायसै नालाय बेनिखायनो रुनाय नानि हगारलै आदै मा नोङो मानो आंखौ बेफोरबायदि माबाबाय थायो एसे लाजिनांगौ आंथ' नोंनि फिसाजो बायसिसोना आदै नों आंखौ मानो बेफोरबायदि गाज्रि नोजोराव नायबाय थायो फिसाजो बायसिसो नाथाय फिसाजोथ' नङाना नाथाय हगार मानसिबो लाजिनायखाय नामाया आङो मादैनो खिन्थागोन हगारा नोंसा मादैयालाय आंखौलाय मा खालामनो हागोन दे नोंसा मादैनिया सोरथो दंबावो दे आंनि अनगा ओरैनोबाबो आंखौ जेबो बुंनो हाखाया बियो आंनि सायाव जानो हाया लाजिनांगौसै इसेबो लाजिनाय गैया मा
माखौ लाजिनांगौब्रा गथ' गथायानो देलायलांबाय बेफोरबायदि बैसोआव बेबो गावनि हिनजावनि बिब'नि फिसाजोखौ बेफोरबायदि गाज्रि नोजोर होनो लाजिनाय गैया नामा? बापरे बाप आंनि न'आवनो थानानै आंनि न'आवनो जानानै नोङो आंखौनो दादागिरि दिन्थिबावो नानि दादागिरि दिन्थियाखै आङो नोंना बेफोर मा आखल दिन्थिनाय जादों एसे लाजिनांगौ ना नोङो एसे साननांगौ आं रावखौबो दादागिरि दिन्थियाखै नोंसो गाज्रि आखल दिन्थिगासिनो जारु खावलाया खेबसे खुदुमनि खेबसे अननो मोननाय मोनबा नोंखौ नोंना फिगारानो ओरैबायदि सेक्सिना बेनिखायनो माने गोसोखौनो हमथाना थानो हाया आङो नानि ओइ जुमुना नानिलै खेबसे अननो होदोब्रा नोंखौथ' आं जेबोखौनो बुङाखै जोंहानावनो जा आंथ' मोजांसो मोनगोन नाथाय नोंसो आंखौ मानो एसेबो अननो होआब्रा एसे अननो होनांगौ लुबैयोब्रा नोंसोरनि बेसे सेक्सि समायना सिख्ला नुबाथाय अननो लुबैयो नोंनि आरो मादैया बुरैबायना बिनि फारसे फिलिंसानो फैला माथो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गाबोननिफ्रायसो मोजाङै हगारनाय जासिगोन गोलावै फुजाखौबो नाया नङा साननै नायबाय लोगोफोर बेनिखायनो हगारनाय जायासै फुजायानो मैयासो जोबदों जोंनिथिंजाय 8 दिन नामा जाखादों आंबो साननै नायनाय जाबाय ओरैनोथ' बाखि फुजाफोराव थांनाय जाया माने थांनो गोसोआनो जाया ओमफ्राय दुर्गा फुजायाव एसे इन्ट्रेस्ट मोनो आरोना बेनिखायनो साननै नायबाय एबारो जोंनि खाथियावनो जेसेबां फांसनानो जाया मानो सिंगारानो फैया मानो बा एक्टर एक्ट्रेसआनो फैया मानो फिल्म लाबोबाबो थियेटार लाबोबाबो आं नायनोनो थाङा नाथाय दुर्गा फुजाखौ हले नायथारो आरोना सानसेबाबो नायथारो बिदिनो ओमफ्राय फुजानिफ्राय फैनानै एकदम बानाय मोनो आरोना लोगोफोर बेनिखायनो बानायनाय जायासै नाथाय गाबोननिफ्राय मोजाङै हगारसिगोन आरोना गोलावै दिनै बेखिनिखौनो नायथ' आरो जोंनिथिंजाय दिनैनिफ्राय लोखि फुजा सोलिगासिनो आरोना आं थाङा थेवब्लाबो लोगोफोर नायथ'ला दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ